खमला सिं सिं नोंथांमोन खोनाफेरै जाथाय नुफेरै बा जाथावै बे मोनसे जाथाय जे जानानै थांबाय फोथायनोनो गोब्राब मोनगोन जे खायसेया जे नंगौना नङा होमबा बे जाथाया नंगौना नङा जे फोथायनो गोब्राब मोनगोन जे मेगनजों नुथारबासो मोनथिथारबासो जे सैथो सानगोन। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो थांगासिनो दं आरोखि सैथोआ मा। हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअफोरखौ बरायहरबाय। दा नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा थाम्बनेइलाव नायनानै आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोन गुबै खोथायाव फैदो। दा बे मोनसे लाजिथाव आरो समाजनि बेरेखा मोनसे जाथाय आरोखि बे दा समाजाव बे रायजोआव मोनसे लाजिथावना जाथाय जाफेरै जाथावै बे मोनसे जाथाय जे जाबाय नोंथांमोन। दा नोंथांमोन मा बुंनो ससियेल मिडियानि जुग। दा जों ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गासिखौबो जों मोनथिनो मोनो सोर मा जादों सोर मा भाइरेल जादों। दा जों बेखौबो दा नै ससियेल मिडियानि गेजेरजोंनो मोनथिनो मोनबाय। दुनियायानो सोलायबाय नोंथांमोन मा बुंनो दुनियायानो सोलायबाय। नोंथांमोना जे थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय आसरित जे फोथायो ना फोथाया नंगौ ना नङा दा सैथोआ मा नंमारगौ ना नंमारा। दा नोंथांमोन घटनाया ओरैबायदि जादों जे बे सासे लाइमोन सेंग्रा जेनेबा हौवाया जे बे बिमानि फिसाजोखौ जे मोजां मोनोमोन। दा बे मोजां मोननाय हौवानि मोजां मोननाय सिख्लाया दा गुबुन हौवाजों खारलांबाय जाहैबाय गुबुन हौवाजों थांबाय। दा गुबुन हौवाजों थांनायनि उनावहाय बे जाय सेंग्राया जे बेखौ मोजां मोनोमोन दाथ' बे हिनजावथ' थांबायना। दानिया बे सेंग्रायाहाय गावनि मोजां मोननाय हिनजावनि बिमाखौनो दा जुलि लानांबाय नोंथांमोन। दा जुलि लानांबाय गावनि मोजां मोननायनि बिमाखौनो दा जुलि लानांबाय। दा मा बुंनो नोंथांमोन दुनियायाव मा जायो मा जाया सोर अबे लामाजों फैदों सोर मा लामाजों थांगोन दा बुंनोनो हाया नोंथांमोन। दानि जुगाव दानि दुनियाव सोरखौ मा बुंनो मा जायो मा जाया खोनाफेरै खोथा खोनायो। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो थांगासिनो दं आरोखि। दा मा बुंनो दुनियानो बिदिनोसै नङा होमबा नोंथांमोन। दा खायफा खायफाया नङाबो सैथोबो नङा साननो हागौ। दा बे भिडिअनि गेजेरजों गासिबो क्लियार जाजोबगोन। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुजोबगोन दा अबे सैथो आरोखि दा नंमारगौना नंमारा। खोथाया सैथो नंगौ जे हौवाया बे गावनि मोजां मोननाय हिनजावनि बिमाखौनो जे हाबा खालामबाय बे नंगौ। गावनि मोजां मोननाय हिनजाव सिख्लाया जे गुबुन हौवाजों बे खारलांबाय आरो दा बियो गावनि बिखुनजो जानायखौनो दा हाबा लाबाय आरोखि। खम लासिं सिं जोंनि बर' समाजाव बे लासिं सिं लाजिथावना जाफेरै जाथाय बे मोनसे जाथाय जाबाय आरोखि लासिं सिं आरोखि। दा नोंथांमोनाहाय बे भिडिअखौ नायनानै कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरदो दा नोंथांमोननि गोसोआ दा समाजाव बे गनायजाथाव ना गनायजाथावा कमेन्टआव खिन्थाहरदो। खानायखौ खेव दे दे खुलुमदो दे हाबा जाबाय होननानै थांफैबाय